Oi, सेंग्राफोर मा खालामफैदों नोंसोरो? मा खालामफैदो? मा होनदो? कर'ना जादों नामा नोंसोरो? माथो बेग गेदेर गेदेर लानानै बनिफ्राय फैदो बेंगलरनिफ्राय फैदो नामा नोंसोरो? नोंलाय? मास खान्द'? गुवाहाटीनिफ्राय मा खालामफैदो इयाव? हा? चेकआप खालामनो कर'ना मा हस्पिटाल इयो? बागमारा ना? माने साबेसे फैदो नोंसोरो? मा नाम नोंनि नामा? मा मिनदो? हा? मा नाम नोंसोरना? हो? सायाराम बर'। नोंनालाय? जोंसार। न'आ अबे नोंसोरना गामिया? जोंना एकदम आंना माबा मा होनो सिलबारि। सिलबारियाव? बाक्सा डिस्ट्रिक्ट ना? अ दे र'।